नोंथांमोननि चेनेलखौ आङो साबायखर बावहरदों भेरगाव जिल्ला बिसानि जानानै फैबाय थानाय 23 डिसेम्बर बे खालारा जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि थाखाय मोनसे जारिमिनारि बे सानखालि जोङो गिबि जों एवार्ड फेस्टिभेल खुंनो थाखाय थामथिम खालामदों आरो बेवहाय जोंनि भेरगाव जिल्लायाव जेसेबांनाखि आर्टिस्ट दं गासै महरगिरि दं बिथांमोना फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन आरो बै सानखालि मोनाबिलिनि 4 बाजिनिफ्राय गाजा गोमजाहै जोङो रं बिरं बेयाव जोङो जोंनि भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै आर्टिस्ट महरगिरि बेयाव नुजाथिफैगोन आरो बिथांमोनानो बाहागो लागोन बेनि थाखायनो आङो मोनसे खावलायखादों भेरगाव जिल्ला बिसानि आफादगिरि जानानै जाहाथे जोंनि जिल्लानि गासै रायजो राजाया बे सानखालि जोंखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन आरो दासिम दिनैनिफ्राय जोंनि बे बिसानि जिथु जौसां बे जौसाङाव जोंनि भेरगाव जिल्लानि टिमजों मोनसे रिहार्सेल जागासिनो दङ आरो बे मेथाइआ जोबोद मोनसे जोंनि बिसानि थाखाय गोसारनानै दङ आरो बैखौबो मोनसे जांख्रिथाय लाबोदों आसा खालामदों आरो बे जोंनि टिमनि मेथाइनि गेजेरजों जाहाथे बयखौबो जाहाथे सांग्रांथि लाबोनो हागोन बे मेथाइनि गेजेरजों जों बेखौ आसा खालामदों आरो बै सानखालि 23 डिसेम्बर अक्ट'खालि बयखौबो लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैनो थाखाय आङो बिसानि आफादगिरि जानानै आं गुरै खालामनाय थाबाय गिबियावनो भेरगाव जिल्ला बिसानिफ्राय बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोङो फैगौ डिसेम्बर दाननि 23 अक्ट' शुक्रबार खालि भेरगाव जिल्ला बिसानि सिङावहाय सानसेनि हाबाफारि लानानै फार्स्ट बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेल जों खुंनो लादों आरो बेवहाय जोङो माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंनो थाखाय थागथियारि जादों जोङो फुंनि 7 बाजियाव जोंनि बिसानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ बिनि उनाव मुंख्लंफोरनि सेराव बिबार बावनाय आरो बिनि उनावहायनो जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय साफ्रोमबो महरगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय जुथुमा लानाय जादों बेवहाय जोंनि मिरु बिसानि आफादगिरि मानाव गेदेर नेर्सोन बर' सार बिथांखौ जों बेवहाय हांख्रायदों बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन आरो बिनि उनावनो 12 बाजि एबा 12था जानायनि उनाव जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय उथिफुनाय बा रोजाबनो ओंखारबोनाय गोदान गोदान रोजाबगिरि बिथांमोनखौ जोङो बादायलायनाय हाबाफारि लाखिदों जोङो बिनि थाखाय दाख्लैबावै अडिसन जालांबाय अडिसनाव जोंहा गासै 7 जन एबा 7 बिथांमोनखौ जों सायख'नानै लाखिनो हादों बिथांमोना जोबोद मोजां मोजां मेथाइ खनदों आरो बिथांमोननि बादायलायनायखौ फिन जोङो बै सानखालि 12थायाव होफिननाय जागोन आरो बिनि उनावहाय जोङो बेलासिनि बा मोनाबिलिनि 4 बाजियाव जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय साफ्रोमबो महरगिरिफोर जेरै मोसागिरि दामगिरि रोजाबगिरि बा मेथाइ खनगिरि बा फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोननि रोजाबनाय मोसानाय बायदि दिन्थिफुंनायजों हाबाफारि लानाय जादों हारिमुवारि दिन्थिफुंनाय बेखौ जोङो बेलासिनि बा मोनाबिलिनि 4 बाजिनिफ्राय जों जागायगोन जों आसा खालामदों बेखौ जों जोबोद मोजाङै दिन्थिफुंनो हागोन आरो जोंहा दा प्राय 95% जोंहा माने दावगाबाय प्रिपेरेसन जानाया आरो बयबो जोंनि गेजेराव मोसानो थाखाय थागथियारि रोजाबनो थाखाय थागथियारि जानानै दङ बेवहाय जोङो माखासे रावखौबो भेदा भेद लायालाबासिनो बयबो हारि माहारिनि मानव गेदेर बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो रावबो राजखान्थि दोलोखौ जों भेदा भेद लायालाबासिनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्रायदों जेरै MLA सार बिथांमोन EM सार बिथांमोन MCLA एक्स EM एक्स MLA बिथांमोनखौ हांख्रायदों जोंनि साब डिभिजननि मानव गेदेर SDO सार बा SDPO सार DIS मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि मानव गेदेर अफिसार बिथांमोनखौ जों बेयाव हांख्रायदों आरो बिनिफ्राय बेवहाय जोंनि सेन्ट्रेल बिसानि मानव गेदेर गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार बिथांखौबो जों बेवहाय हांख्रायदों फैला जे बरगयारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन मेन्डेला सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन जेसास केरकेटारि बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन बेनिखायनो जोङो बै हाबाफारिखौ खोब मोनसे माने गाब गोनां महर होनानै खुंफुंनो हागोन होनना जों मिजिंथिदों आरो जों बयबो बे ओनसोलनि मानव गेदेर सानसुमै मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय जोङो हेफाजाब मोनगोन रायजो राजा बिथांमोननि जों हेफाजाब मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो जेसेबांखिनि हायो जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय रोंगौथिखौ जों दिन्थिनो थाखाय थागथियारि जानानै दङ गोजोन्थों।